ओइ थेवगांफाय माथो बरिंथार जाथारखोब्रा मा आमथिसुवानि खान्थाल जानो गोसो गैया नामा मा जानो गोसो गैया जालाबायनो फाग्ला फाग्लानो जानोथ' गोसो दंमोनलै ओमफ्राय खान्थालालाय अबाव मोनगोन जाम्बा नैलै माबा लानायाव मा होनो अमा रानि लानायाव जोबोर गिदिर गिदिर थायना दं थांनो नामा खावनो मा खावलायनांगौब्रा बिना लायनोसै बिबा हरथारगोन नालाय बे अमा रानिया जोबोर खेबसेगारोबा मा हरालै बिलाय आं दंना थौनै सानैजों मा रायलायबाय थादो बेयाव जाम्बाफोर बायदिनो खामानि गैला नामा नोंसिना नै बांबुला दामबाया दासो फैनानै मा एसे गरमब्रा बिलाय मा एसे गरम गरम खोथा बुंब्रा दानो नोंखौ नैबे आंनि आगसि आखाइजों थांनानै थांफालायगोन नोंखौ मालायसो गरम मोनो नै जाम्बाफ्रा गावसोरासो गरम नै दे जाबाय आमथिसुवायाव नांनाय मोना बेनिफ्राय प्लेनिंआ मामोन नै बांबुला जोंहा नै बे अमा रानि नानाव खान्थाल खावनायनि प्लेनिं लादोंमोनलै माने बिग्रिनो थांनाय आरोना बिनायाव हराबाथाय खावनोसै आरोना रावनियावबोथ' खान्थाल गैखाया नालाय बिनानै जाहैनोसैब्रा हराबालाय माथोलै हराबा खावनांगौ हरगोनखौथ' नुखायाखै आं जेरैबायदि खेफ्रि थौ जायखिजाया बिनायनोसै नै अमा रानि मा खालामदों बाहेराव फैनाय हरथारगोन नालाय बे गै जाम्बा र' हरगोन मानो हरा जानो नै माथो दिनैलाय फैफेरा साथामबो मा खौरां लानानै फैलायखौ मोजांना गाज्रि जाखौ मा खौरांमोन खेबदां बांबुला माबालै अमा रानि जों नोंसानि खान्थालखौसो बिनो फैदोंमोन माने आमथिसुवानि जानो होननानै जोंनियाव खान्थाल गैया नालाय नोंसानिखौनो बिनो फैबायमोनब्रा आयु खान्थालानो गैया जोंहानाबो ओरैनो देग्लायसो एसे थायदों बेखौ फाननांगौ जोंहा हाजारनो बायना लांदो आरो जोंहानिखौ 50 थाखा नांगोन हले थाइसेयाव खान्थालखौनो बायलायनांगौ नालाय ओरैनो हरदोब्रा अननानै जोंखौ एमान साफा साफानै जोङो एसेबो अननानै हरथारला आरो नोङो औलै अमा रानि हरदोब्रा अननानै दिनै आमथिसुवाखायसो बिनो फैदों जों नङाबाथ' बिनो फैखाया गैया फाननांगौ आंहा ओरैनो मोनो नामा दानि जुगाव सोरबा एखमालखौ ओरैनो मोनला दानि जुगाव गैया थां आं हरनो हानाय नङा आरो लांथारनोबाबो नोंसोर बायनानै लां थाइसेयाव 50 थाखा होनानै मा बायना लांसै थेबां थै बायना लाङालां नांगौबा जायालै थौ थां सोरहानावबा मोनबाय बायगोन खोना बिनानै लाय थां थै थौदोलै हरानो हाबाब खान्थालाय माइसि गाहायाव थायदोरा साला जोंनि खान्थाल हरा दालाय माथो खावनानै लांजासिगोन जोंसो साला खान्थाल हरा होननाया खावसिजोबनांगौलै लोगोफोर खावसिजोबनांगौ आसोलफोर थेबगां दे गाखोदो मा गाखोलायनोलै खादो गाहायनिखौनो मा गाहायनिखौनो जामारनोसै औलै खादो माबानो दा बोरैबा नुहुरगोनलै खिनो फैबाय थायो बियो बारियाव ओरैनोबा नै आयनाराम माखौ नायबाय थाखो खादो होनदोलै थाइसे खादो खामानोसै ओइ खानोसै होमबा खिनो फैबा बोरैबा नुगोनसो खिनो फैबाय थामारोलै बियो है जेने मोनबोबाय दे रावबो नुवासै माथो गोदोथारलै दिनै उदै बुंखागोनलै साला हरामोन बियो दालाय माथो खावना लाबोजाखै जोंनोलाय जोंनो हाया सोरबा बया गोदोरखालै हेख्लायनांगौलै आमथिसुवानि दिनै थोद गानखौनो रोजाबनोसैलां खान्थाल बिनो थांनायाव हरिनि खावना लाबोनायावबो बेसे खस्थ' मोनबोदों तेरे तेव खस्थ' मोनबोबाबो लाबोथारबाय जों अमा रानिनि खान्थालखौ जों खावना लाबोथारबाय लै खस्थ'बाबो बारि सिंनिफ्राय जों खावना लाबोथारबाय ला जिं सिखि जिं माथो खान्थालालाय गोमोनथारलै बांबुला गोमोनथार माथो साला खान्थाला माथो अमा रानिनि खान्थालथ' अमा बायदि साला जि बुदांदां साला बरियाखा माथो दिनैसो जानाय बायदि मोनसिगोनलै गोमोन बायदिसोलै औलै गोमोनथार माथो दिन लायो होख्लायखानांगौलै दिनै जाजोबखानांगौ जासिजोबखानांगौ खिगुलायनो जानांगौ बेयावनो साला खान्थालखौ जोंनो हरामोन लायनो बियो दालाय माथो मोनबोखो जोंलाय हरा होननानै बियालाय माला बायखो जोंनो बिनिसाय हरनायानो साबसिन जागौमोन ना बिहा जों दोखि हाबाय बायनालै जोङो खावना लाबोखागौमोन खावनांगौलै बिदि आंथ' बिदिबा सैथारा बांद्राय अख्राखौ मानिबा खान्थाल थाइसेखौनो हरनाया नामा साला जोंनियाव थाबाथ' लांफैबाय थागौमोन बिसोरो खदाय जानो गावसिनाव गैया होमबा बारा लायखोमा नालाय ओरैनोबो आंहा एसे फसायो अमा रानिखौ नंमारगोन नामाब्रा स्वाद होमबाय लादोलै मिलायथारगोन नोंसो खेफ्राजों खेफ्रिजों खेरफिन सानैबो
नै बिना माथो खालि जावनाय बांद्रायथारलै नै आं बाराबा बोरैबासो मोनलाय लांबायलै खालि जावनायलै देलै जावबाय थादो आंखौ नोंसोर थोद मा जावलायबाय थायोब्रा नोंसोरलाय थै खान्थालखौ आं जाग्रोजोबनोसै नोंसोरा जावलायबाय थादोलै जानांला नोंसोरो आहा मा एसे गोथावरा बे अमा रानि थाइजौआलाय माबा थाइजौनि खान्थालालाय मा एसे गोथावलै मालाबा खावना जाबावनो आंगोनलै गोथावना थाइबां बरिया खालि जा गोथावलै जानाय नायदिरा जादो हैद मालाबा लायबावनांगोनलै होमबालाय हैद जानोसै जादोलै जाय फाराफारिहाय आंथ' नै दानि जोबगोन आङो खान्थाल थाइजौखौ आथा जाफ्रामखायो मिथिबाय ओइ जादो दि गोथाव मारथ' गोथाव हेलो लोगोफोर आं नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर